Mobile narok tini Paisokai Biman Bagai, Sung IPFT and its allied organization, IWFT, Youth IPFT, okay, Ogoni Torop Teke, Atisha, Norona Pipeline Hambai, Norok Pula ang Porishari Luano, Tini Jatani, I'm Baching Motongo, IWFT Nado, Tini. Barang barang tu renoka kerborma, ane gana sukjak tongo. Sini IPFT party ni AGS, Assistant General Secretary, kam Office Secretary. Barang barang Buddha Deborma, ane gana tongo Youth IPFT ni Norendra Deborma. Sung tasingo sini AGS ni kokte siang peruknaka, 23 tarik August 2023 दिल्ली नि जंतर मंतर जों थां दङ प्रत्येक बोसोरनिहायनो दाख्लैबो मूलत स्टेटहुड डे टिप्रालेन स्टेटहुड डिमांड डे नो पालायना बागैनो जों दिल्ली नि जंतर मंतर 23 तारिख अगस्त 2023 सिटिं डेमोन्स्ट्रेशन नि बिसिंथै टिप्रालेन स्टेटहुड डिमांड डे नि पालायमानि बिसिंथै जोंनि एडिसि एलाकानो तुई टिप्रालेन डिमांड खालायनानै बागै जोंहा जागा सिटिं डेमोन्स्ट्रेशन खालाय दङ आ प्रोग्राम बिथांनो साख्लायना बागैनो मूलत दिनै जों नरकनो मा कलखा नरक फायसकाय माबागै पाइपलाया हांबाय फाइनाय 23 तारिख अगस्त 2023 सालो न्यू दिल्ली नि जंतर मंतर टिप्रालेन डिमांड नोटुयै IPFT एंड बिनि एलाइड ऑर्गेनाइजेशन कथालायै सिटिं डेमोन्स्ट्रेशन खालायनाय मूलत ओ सिटिं डेमोन्स्ट्रेशन नि बिसिंथैनो जों प्रत्येक 23 तारिख अगस्त आगि त्रिपुरायावबो पालायो ताबो पालायो जों जतन साइमानो 23 तारिख अगस्त खा त्रिपुरायाव 1984 सनो 6 सिडिल ताबुक जे TTADC मानमानि साल ओंखाय ओ TTADC न बेस खालाय जेहेतु जों टिप्रालेन सानै दंमानिबा ओ सालनो न जों ADC न TTADC न टिप्रालेन स्टेटहुड खालायना नांनाय नै जेनि डिमांड दंमानि बागै ओ ADC मानमानि जे साल 23 तारिख अगस्त 2023 न जों टिप्रालेन स्टेटहुड डिमांड डे अथवा दाबि दिवस हिसाबै जों पालनाय फैयो अनेक समय जों दिल्लीयाव थाङै पालायो ओंखाय अनेक समय जों त्रिपुरा राज्योआवबो पालायो ओंखाय जों नरबो साइमानो 2009 नि सिमी IPFT बिनि ब्रादारहुड अर्गेनाइजेशन बेबाद मेलिवै 2009 नि सिमी टिप्रालेन डिमांड खालायो जों जंतर मंतर अनेक समय हांगार स्ट्राइक खालायखा बुझाबो खागो एरपरे सिटिं डेमोन्स्ट्रेशन खालायखा प्रत्येक बोसोरनि प्रोग्राम निहाय दाख्लैबो 2023 नि जे 23 तारिख अगस्त जों सिटिं डेमोन्स्ट्रेशन नि बिसिंथै चिनि टिप्रालेन ADC एरियानो तुयै भारतनि संविधाननि आर्टिकल 2 एवं 3 धारा अनुसारे ADC एलाकानो टिप्रालेन राज्य गठन खायना निंथुन और डिमांडनि पासापासि जों टिप्रालेन स्टेटहुड डिमांड देबो जंतर मंतरनो पालायनाय ओ कखनो साख्लायना बागैनो मूलत सोंथिनि प्रेस मिट खालायो किताबो सिनि प्रोग्राम बिथां प्रस्तुत जों 17 तारिख अर्थात खाना 17 तारिख अगस्त 2023 दिल्ली रवाना लायनाय प्रोग्राम बिथां पाठ्य बिखाखौ साख्लायनाय ताबसुक जरा जों 150 जना ताख्लाय कम न 150 जना थांगि जों सिटिं डेमोन्स्ट्रेशन खालायनानै टारगेट दंमानि ताबसुक जरा सिनि पार्टिसिपेंट नि टिकेट बुक खालायजाखा 180 जन अलरेडी टिकेट बुक का नरमनि प्रेस मीट नि बिसिंथै आं साख्लायनायनि मुचुंगो सिनि बर' रखनो विशेष करे जारा दिल्लीयाव थांनाय सिनि आदम संरखनो जे आगि बाक्सा कुमारघाट बा बाक्सा अन्य जागायाव ट्रेन कालायखा
তাকলে অব হাইকে কালাইয়াও ডাইরেক্ট যতনো বাদারঘাট রেলওয়ে স্টেশনাव ফাই सफैबायनाय अ जायगानि हयतोना एकसंगे थांसा खालायो जों दिल्लीनि डाइरेक्ट निउ दिल्ली उद्देश्य रवनारिनाय तामनि हिंके जों त्रिपुरा सुंदरी ट्रेन बै थां दङ आबो जत जायगा बाथा गैया बन बागैनि आपनि कुनु जाते प्रब्लेम तां थुन हुनिनो डाइरेक्ट जों बादारघाट रेलवे स्टेशन থেকে थांसा खालायो कालाय थांलायनाय जों सिदिन डेमनस्ट्रेशननि बिसिंथि प्राइम मिनिस्टार ऑफ इंडिया the होम मिनिस्टार ऑफ इंडिया नो जों मेमोरेंडम रि सबमिट खालायनाय तायबायसा मेमोरेंडम सामनानि बागै दायित्व रिजाखा आनि उपरनो बरम गोनां स्वपन देबबर्मा जनरल सेक्रेटारि आईपीएफटी एके बरम गोनां एडवोकेट अमित देबबर्मा ट्रेजारार आईपीएफटी नो दायित्व रिजाखा ट्रेन टिकेट তাই যে যাবতীয় থাংনানি বাকি যে নাংমানি যা খরচ তরচ সব কিছু যদি কমিউনিকেশন খাইয়া না খাঙ্কে নর যতন চিনি ট্রেজারার एडवोकेट अमित देबबर्मा बा कमिउनिकेशन खालायलायदि एके चिनी सिटिन डेमनस्ट्रेशन दिल्लीनि जंतर मंतरनि सिटिन डेमनस्ट्रेशन चिनी जे नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट ने जरा जरा स्टेट कताल साननाय रखनि कायसा कमिटि दङ सारा भारतबर्षआव विशेष करे नॉर्थ ईस्ट में आबोनी जे प्रेसिडेंट ऑर्गेनाइजेशन प्रेसिडेंट अ जागा आईपीएफटी बो कैसा नांकुकमा इम्पोर्टेंट कैसा ऑर्गेनाइजेशन जेटा नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट नि कैसा मेंबर जों सिटिन चिनी दिल्ली नि सिटिन डेमनस्ट्रेशन नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट नि प्रेसिडेंट बरम गोनां मनीष तामां जीनो जों आरो चीफ गेस्ट हिसाबै इनभाइट खालायखा पासापासि नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट नि अन्यान्य जारा लिडार बरफ दंनाय बनो बरफनि इनभाइटेशन नि दायित्व सिनि अनारेबल मिनिस्टार शुक्लाचरण जमातिया बिथांनि दायित्व जा सरि शुक्लाचरण नुवातिया नि दायित्व रिजा एके ओवरऑल जे चिनी जरा पार्टिसिपेंट रह दिल्ली आगरतला बादारघाट रेलवे स्टेशन होते न्यू दिल्ली जे स्टेशन आरो थांगी नखरिनाय बनरनो नायकानि खालायना बागै टोटल दायित्व जे खरंगैनो दायित्व रिजाखा सुपारवाइज खालायना बागै बरफथै बरम गोनां सिंधु चंद्र जमातिया एक्स एमएलए वाइस प्रेसिडेंट आईपीएफटी एंड बरम गोनां प्रशांत देबबर्मा एक्स एमएलए वाइस प्रेसिडेंट आईपीएफटी जरा पार्टिसिपेंट जरा दिल्ली थांनाय रह बरफनो कइनाय जदि कोनो प्रॉब्लम कोनो एक समस्या तैयारी के बरफ खरंगनिफ्राय नर कमिउनिकेशन खालायदि जे ए दिल्लीनि जे प्रोग्राम नो नायथक खालायथि सानानि बागै कायसा सब कमिटि खाजाक्का जे दा बरफनो चिनि पार्टिसिपेंट रनो नायकानि खालायथलाङै थानाय बरफनि बिसिङाव दङ टीम लीडर सुनील देबबर्मा असिस्टेंट जनरल सेक्रेटरी आईपीएफटी टीम लीडर एडवोकेट अमित देबबर्मा ट्रेजरर आईपीएफटी टीम लीडर जसोदा रानी जमातिया प्रेसिडेंट आईडब्ल्यूएफटी टीम लीडर विकास देबबर्मा प्रेसिडेंट यूथ आईपीएफटी टीम लीडर मान्य सिंह जमातिया जनरल सेक्रेटरी यूथ आईपीएफटी टीम लीडर रवि देबबर्मा असिस्टेंट सेक्रेटरी रवि देबबर्मा सेक्रेटरी कुमलुंग डिविजन आईपीएफटी टीम लीडर तरुण देबबर्मा प्रेसिडेंट IMWU तैकेशा टीम लीडर प्रदीप देबबर्मा AGS यूथ आईपीएफटी बरफ मूलत पूरा जे जरा चिनी पार्टिसिपेंट ट्रेन थांनाय र साबन कोनो प्रॉब्लम दा बिथि बुराय र सामगाना केबल मुइदा तो बेबाक न नायकानि खालायनानै बागै आष्टजन टीम लीडर नि ऊपर दायित्व रिजाखा ओवरऑल बरंनि ऊपर दङ चिनी बरं गोनां सिंधु चंद्र जमातिया बाय बरं गोनां प्रशांत देबबर्मा खरंगै एक्स एमएलए बरफनो बरंनि नेतृत्वनो ताख्लायनि जों दिल्ली अभियानाव जों थाङै दङ आं प्रोग्राम बुटां शर्ट kai सानाय विशेष करे चिनि जरा पार्टिसिपेंट सारा त्रिपुरा गोबां जायगानि जे फाइनाल सोखांबारिया बरफ साइमान मान थांनानै बागै नारनि प्रेस मिटिं बिसिंथि आं बरफनो साहरनानै मुथुमो जे चिनि जे प्रोग्राम
17 তারিখ অগাস্ট 2023 সময় যতন বাদারঘাট রেলওয়ে স্টেশনে ফাইস फैबायदि চিনি ট্রেন চেংনাই ও জায়গানি রওনা দিনাই 3টা সময় কারণ 12টা সময় ফাইগাंखाय बाक्सा जारा बक्सिंग जाकिजा रां खरसारनि बागै बरक जारा रिमाइयाखौ बरक बा दिनो रिवै माननाय एके गोबां लिस्ट आइ कार्डनि जे बुमुंरक फिलाप खालामनाय बेपार दङ बरनि बागै किसा एडभान्स जतनो फाइजा देखिनो सुन 12टा समय बरनो फाइ सफैनायनि बागै साजाक्का किसा रेस्ट नाय टिफिन खायै 3टा समय त्रिपुरा सुंदरी ट्रेन बाय आगरतलानि रवाना दिनाय लास्ट स्टेशन न्यू दिल्ली स्टेशन रेलवे स्टेशन रेलवे आयं न्यू दिल्ली रेलवे स्टेशन होते बरक आयंगो बास बाय सिनि आसल जे जागा जंतर मंतर थांलायनाय अबाके मुदन्त प्रोग्राम एके अबनो सिनि जे साख्लायनानै आरनि बिसिं अबनो मोटामुटी प्रोग्राम आं साख्लायनाय मुसका एके ताबुक जदि किछु कारजागो बा किछु कक्सना मुसकांके जों माबा बागै जरायका सारा जगावले सान मुंता दंनाय सिनि एकटानो डिमान्ड आबो जों जतन साइमानो आईपीएफ तिनि मूल दाबि टिप्रालेन डिमान्ड टिप्रालेन न सानि न जों सिटिन डेमोन्स्ट्रेशन जेहेतु टिप्रालेन दाबि दिवस हिसाबै जों पालायखाय दङ एके आबो सिनि मेन दाबि सिनि एकटानो दाबि आरो एरपरे जों जेफ्रो होम मिनिस्टार बाय बा सिनि प्राइम मिनिस्टार बाय जेफ्रो मालायखांके जों सानाय जे टिप्रालेन दाबि रिनानो बेस खालायनो जोंरो बीजेपी बाय 2018 एलायंस आबोनो नायतानि खालायनाय बागै बर कक रिबुनो मडेलिटी कमिटी बो खाका ताबो आबोनि रिपोर्ट जों नासिङै दं आबो ब पर्याय दं बफोर जोंनो रिनाय चिनि बागै बिवेचना खालायनाय आ बेपारावनोबो जों सालायफैनाय